जोंनि माने गोरबो जोंनि माने हारिमुआनो जोंनि सिनायथि होननानै जों बुंबोदों। बे हारिमुखौ फेहेरनो थाखाय बे हारिमुखौ लाखिनो थाखाय मावनांगौ बिबाना जोंनि बयनिबो लाइमोनफोरनिबो दा बेखौ जों लाखिनांगौ। बे मोसानाय मुसुरनायानो जा दामनाय देनायानो जा जानाय लोंनायनिफ्राय लानानै आबाद मावनायनिफ्राय लानानै जि हारिमु बै समावनो जोङो बे हारिमुनि थाखाय लाखिनांगौनि थाखाय आन्दलन खालामनांगोन बा लाखिनांगौनि थाखाय जुजिबोबाय थादों। बेखौ दिनै राफोदथि खालामनांगौनि दरकार दङ। दिनै बयबो लाइमोनफोरा सोलोंनांगौनि दरकार दङ। गुन गोनां सोलोंथाइखौ बै समावनो बाथ्रा बुंबोदों आरो गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा आगाव आरो गुन गोनां सोलोंथाइ हाबा मावबाय थादों। आगाव आरो गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै दा नैबे समाव मोननांगौनि थाखाय लानांगौनि थाखाय जोङो रेडि जानांगोन बयबो। जोंनि फरायसाफोराबो रेडि जानांगोन। मोननांगौनि थाखाय नोंथांमोनहाबो हास्थायनाय मोनसे थानांगोन आरो नोंथांमोनहा सोलोंनांगौनि थाखायबो जेब्लायबो गोसो गुदुं जानानै थानांगोन। हारिमुखौ जोंनि रावखौ जोंनि थुनलाइखौ जोंनि जि आसार खान्थि बेखौ सोलोंनांगौनि थाखाय जों बर'नि बिफा निखावरि न'खराव जोनोम मोननानैबो जौगासार सोलोंथाइ लानो हादोंमोन। हायोमोन सोरजिनो गावनिल' गंसे गोजोन देरा। नाथाय गोग्लैसोना थानाय हारिफोरखौ बोखांनो नोंनि रोंगौथिनि गेजेरजों दिन्थिलांबाय। माबोरै जुजिनानै थांना थानांगौ हारिया बुमा बड'फानो बर'नि बिफा बायदि फैनानै मावनानै दिन्थिलांबाय फोरोंलांबाय इयुन जोलैनो बड'लेण्ड सोरजिनो। बर' हारिनो दिनै नङाब्ला सिनायथि गोमाबायमोन हारिया। गोदो उन्दुहाबना थाबायमोन आन्दायना बड'फानो बर'नि बिफा। जांख्रिखांनायनि लामा गेजेराव अबथिरा नोंनि जिउ गोमानाया जोंनि गोरबोआव जोबनो रोङै दुखु गालांबाय।
membar nane Tadi saya maya Mendai mohor Pulang balik jani Bergerak Bang tulungan Bodoh panas Borwarini tamu dah kosong lakikan. Borwarini tamu dah kosong lakikan. Jari Borwarini kadi kosong dalamkan. Borwarini kadi kosong dalamkan. Boragari Jenam Boro dimani Harayoy nile mayar kusaya Nanggi ose Bodo kisah Bodo panas Boroni dipan Bodoh panas Boroni bipan Jari minari